बर' माहारि फरायसा आफादा दिनैहाय जोंनि मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च जों जथायै आलादा आलादा जोङो बे थांनाय समावहाय जाय ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय रन्जित डेका जाय बिथाङा बड'फा जोंनि गेदेमा बिथांनि सायावहाय जि माने गाज्रि भाषायै सोंखारिदों ससियेल मिडियानि गेजेरजों दा बिथांखौ जोङो क'क्राझार पुलिस स्टेशनावहाय एफआइआर होनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट मोखाङावहाय बिथांनि मुसुखाखौबो जों सावनाय जादों दा जों बिथांखौहाय जोंहा दिनै शेड्युल कास्ट शेड्युल ट्राइब्स एट्रसिटिस एक्ट 1989 नि एगेन्स्टआवहाय जोङो बिथांखौ सेक्सन 3 आरो क्ल'ज 1 आरो साब 5आवहाय होनाय जादों दि बिथाङा दिनैहाय जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय जाय बिथाङा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय आरो बर'फोरनि थांनानै थानायनि जि सिन्था धारना राव हारिमु धोरोम फोथांनायनि जाय गेदेमा बिथां जाय बिहोमा होलांदों बिथांखौ दिनै टेररिस्ट एबा उग्रपन्थी होननानै बिथाङा सोंखारिदों दा बिनि सायाव जोङो बे धारानि गेजेरजों जों बिथांखौहाय जास्टिस मोननो थाखाय जाय बे धारानि गेजेरजों जाय ट्राइबेल नङै बिथांमोनहा ट्राइबेल सुबुंखौ थैनाय एबा थैयैनि उनावबो बखियो एबा सोंखारियो बिथांनि साया बिथाङा दिनै भारतनि आयेनाव गिदिर दायनि साजा दङ आरो बेजों लोगोसे जोंहा भारतीय न्यायनि सायावहायबो जोंहा आर्टिकल 196 आरो 352 जाय बिथांमोनहा इन्टेन्सनेलि जों इनसाल्ट खालामनानै जोंनि गेजेरावहाय दाङाबाजि लाबोयो बिनि सायावबो बिथांखौ जोङो सेक्सनखौ बसायनाय जादों दिनैहाय जोंहा दिनै सिन्था खालामनांगोन दि दिनै जोंनि बर' हारिखौ नासयनाय आरो सोबख'नाया दिनैनिल' गोदान बाथ्रा नङा थांनाय समफोरनिफ्रायनो जोंनि बर' हारिया बेफोरनिफ्राय उदां जानोनो दिनै आसामनिफ्राय गावनो थाखाय आलादा रायजो सोरजिनो थाखाय दिनै सोमावसारदों आरो दिनै बिथांमोननि नासयनाय बिथांमोननि गादबनाय बिथांमोननि मुगैनाय दिनै बेफोरबायदि समयसाखौ लानानै बर' जाथिया गोबांबार जोङो दिनै भुगिनांनानै फैदों दा जोंहा थांनाय समावहाय मानगोनां बिटिसिनि CM प्रमद बर' बिथाङा जे कलिता बुंस'नो जे जोंनि बर'नि जारिमिन जे बेखौहाय 2025-26 नि बाजेट सिजनाव बिथांमोननो रेस्ट्रिक्टेड हलिडे बसायनानै होदों दा बैफोरबादि बिथांमोन जाय दिनैनि रन्जित डेका बिथांमोनाबो कलिता बंस'नि नन ट्राइबेल बर'खौ मुगैग्रा दा बिथांमोन बादिनो जिहेतु जारिमिनानो गैया बिसोरनो बे जोंनि जारिमिनखौ गथायनानै होनाय माने जों दिनै गावनि जारिमिनखौ फाननाय गतिके बैफोरबादि सुबुङा दिनै जोंनि नेताफोरखौ फुस्लायनानै मोजां होननानै थगायनानै दिनै बेफोरबादि हिस्ट्रिखौ बोनानै लानायनि जि षड़यन्त्र बेबो दिनै मोनसे गादबनाय बेबो दिनै मोनसे फोजोबस्रांनाय बे जाहैबाय डिप्ल'मेटिक बिथांमोननि गतिके बेखायनो जोङो साननानै बे मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोङो बेखौ दिनै उथायनांगौ होननानै जों 1 उइक सप्तासे टाइम होदों दा सप्तासेनि उनावहाय बिथांमोना उइथड्र खालामाब्ला जों आयेननि बेबस्था लानाय जागोन एबा इनडिफिनिट स्ट्राइक खालामनाय जागोन होननानै जों बिथां मानगोनां प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोनखौ जों बुंनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै जों बयबो मोनफ्रोमबो बर' हारिया दिनै जों सांग्रां जानांगोन दा फैबाय थानाय समाव खालि बे सोंखारिनाय नासयनायल' नङा थाखा फैसानि थांनानै थानायनि जोंनि कालचार जोंनि धोरोम जोंनि मोनफ्रोमबो इन्सटिटिउसनफोराव दिनै एन्टि ट्राइबेल जि पलिसि बियो दिनै हाबनानै जोंनि गेजेराव थेर बेथेर जानायखौ जों दिनै नुनो मोन्दों जाय बिथांमोना दिनै असमिया भाषा नङाबा दिनै बर' मानसिफ्रा ट्राइबेल मानसिफ्रा आसामाव साख्रि मोना बेबो बिराद गिदिर मोनसे नासयनाय जाय दिनैहाय जोंनि बर'फ्रा दिनै मोजां स्कप मोना दिनै सिभिल SCS आवनो होनदों दिनै मोजां ग्रेड 1 नि साख्रियावनो होनदों आरो जोंनि BTCआवथ' दिनै बोसोरबा जाबाय खुनु साख्रिनि मोनसे परिबेस गैया नाथाय बिथांमोना आसामाव साख्रि होगासिनो जों 5 बोसोर डिप्राइभ जानानै दं दा बैफोरबादि इल ट्रिटमेन्ट बैफोरबादि नासयनाय गादबनाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै गतिके फैबाय थानाय यां जेनेरेशन्सफ्रा दिनै बर' हारिखौ फोथांनानै लाखिनोब्ला जों खौसे जानांगोन आरो बैफोरबादि नन ट्राइबेल एटिटिउड ट्राइबेलनि एगेन्स्टआव बैफोरबादि नंखाय साजायनानै खोथा बुंनाय माने इनहिउमेन ट्रिटमेन्ट बेखौ फोजोबनोब्ला जों हदाय जों सांग्रां जानांगोन दा दिनैहाय जों बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों मानगोनां क'क्राझारनि OC बिथांखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांखौ दायनि साजा होनांगौ आरो आं दिनै बे प्रेस मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानदों मोनफ्रोमबो आफादफोरल' नङा साफ्रोमबो बर' सुबुंफ्रानो
दिनै खौसे जानांगोन आरो बर' हारिखौ दिनै थांनानै थानायनि थाखाय दिनै बयबो खामानि मावनांगोन। दिनै भारतनि नखर मन्थ्रियाबो बिनि नामावनो दिल्लीनि कैलाश कल'नियाव बिनिनो मुर्ति गायसनदों आरो लोगोसे लामाबो बिनि नामाव डिक्लेयार खालामदों। दा बेबायदि एथ' गोथार फोरबोआव जायखौ बर' हारियानो मडेल माने बर'नि आइकन होनना बुंनो लायो, रल मडेल होनना बुङो, बे बड'फाखौ दिनै सासे असमिया उग्रबादि, असमिया जाथियताबादि, सासे शभिनिस्ट असमिया रन्जित देखा मुंनि पाठशाला स्कुलाव मावनाय मास्टार, बियो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ टेररिस्ट होनना बुंदों, बेखौ माने सन्त्रासबादि होनना बुंदों। बमा बारुदनि गेजेरजों गुबुन गुबुन जाथिनि गेजेराव मोनसे माने भयंकर मोनसे परिबेस लाबोदों होननानै बे ससियेल मिडियायाव बुंदों, गावनि फेसबुक पेजाव बुंदों। दा जों बेखौ मोननानै आसरित मोनदों। दा जायखौ जोङो बयबो बड'फा होननानै बनायबाय, जाय बड'फा बर'निनो हारिनिनो दैदेनगिरि, जायखौ बयबो गनायो, दा दिनै बे बड'फाखौनो जुदि बेबायदि एथ' गाज्रि बुंनो हाबायब्ला बे बर' जाथिखौ अफुङा खालामनाय जाबाय, बर' जाथिखौ हेव खालामनाय जाबाय। बेनिखायनो बे मानसिया बर' जाथिनि सत्रु, बे रन्जित देखा बर' जाथिनि सत्रु। दा बेखायनो जोङो बे सत्रु रन्जित देखाखौ जोङो केस होनाय जाबाय। दहाय जों क'क्राझार थानायाव थांनानै केस फाइल खालामनाय जाबाय, एफआइआर होबाय। दा जनजाति सुरक्षा मन्चजों लोगोसे जोंना बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो एफआइआर खालामनाय जाबाय आरो मैया इतिमধ্যे ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनाबो केस एफआइआर खालामबाय। दा जों बिनि एगेन्सै केसखौ जों बेयावनो दोनाब्लानो आरोबाव जों गुबुन गुबुन थानाफ्रावबो जों होगोन आरो जोंनि जिसिबां संगठननि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना होजोबगोन गुबुन गुबुन माने थानाफ्रावबो। बेनि थाखाय जों थियारि जानानै दं आरो लोगोसे जोङो बयखौबो खावलायो जे बेबादि बर' जाथि सत्रु बेखौ जोङो ल'रै थानो होनो नाङा। दिनै जोङो बे माने शभिनिस्ट असमियाफोरनि थाखायनो, गरामि असमियानि थाखायनो, दिनै उग्रबादि असमियानि थाखायनो बर' जाथिया गोदोनिफ्रायनो नासयजाबोदों, हेव खालामजादों, जेरावनो मोनो बेयावनो सै सै लै लै खालामजादों। जों जायगा मोनाखै मोजाङै, जों थांनानै थानो हायाखै मोजाङै, जोंखौ सुख सान्थि जोंखौ दोनाखै। दा जोंखौ बिदिनो हेव खालामदों, मुगैदों। आरो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जिउ गोमानानै थांबाय, रुंसारि जालांबाय। बे रुंसारि जानायखौबो दिनै सान्थि दोननो होला बिसोरो। दा एथ' गाज्रि, एथ' मुगैथाव। दा ओंखायनो जों दिनै दसे आगोल रन्जित देखानि जोङो फुथ्लाबो सावनाय जाबाय। दा जों बिनि गेजेरजों जों मिथिनो सानदों जेसेबां बर' माने जाथि बिर'धि, बर' जाथिनि हेंथा, बिसोर जाहाथे सत्रुफ्रा मिथियो जोंनि सेन्टिमेन्टखौ जाहाथे बिसोरो गनायो, रेसपेक्ट खालामो, बेखौ मिथिदों। ओंखायनो जों दिनै बिनि बेरेखा जोङो फुथ्ला सावनाय जाबाय। दा गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरखौ जेरावबो थाङो बेयावनो बे हारसा जाथिया मुगैबोदों, नेवसिबोदों। जोंखौ न'आव थांहोआखै, जाहोफायाखै, थाहोफायाखै, सुवा गोनां जाथि होननानै जोंखौ जेराव मेरावनो माने अयथासार खालामबोदों। खाथिबा मारिबा म्लेच्छक करिबा बुन्दामार होननाय बे रन्जित देखानि बंस', बे शभिनिस्ट एसामिस कलिता ग्रुपनि मानसिफोर, बिसोरो जोंखौ बिदि बुंबोदों, सिगिबोदों आरो सिगिनानै जोंखौ बिदिनो माने दबथायना जाबोदों। बेखायनो दिनैनि दिनाव जों बे बर'फ्रा गिग्रा मानसि नङा, गिया। जों अननायनि बेरेखा जोङो जुजिगोन, अननायखौ जों दिनै माने गादबगोन। दा जों खावलायदों, दा जों जायनाखि आफादफ्रा जों दिनै केस होबाय, बेनो साफिसियेन्ट नङा। जों केस होगोन, जों ट्राइबेल एथ'रिटि एक्टनि आन्दाराव जों जायनाखि केस होबाय, बेजों लोगोसे जों खावलायनो लुबैदों। दा दिनै बेखौ जुदि एरेस्ट खालामनांगौब्ला माने जों केस होनायनिल' दरखार गैया आसलथे। बेखौ गोसो जायोब्ला प्रमद बर'आ बिटिसि सिफआ इमिडियेट बेखौ दानो सेकेन्डआवनो बेखौ हमनानै लायनो हायो। आरो दिफेन बर'आबो दिनै गोसोब्ला बेखौ हमनानै लायहोनो हायो। मानोना बिसोर गभर्नमेन्टनि मानसि, गभर्नमेन्ट मानसि जानाय हिसाबै बिसोरो बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानो हायो। दा बिथांमोनहा माखौ नेनो हादों जों बुजिनो हाया। बे दाहालागै एरेस्ट जानांसिगौमोन। थांनाय 1 थारिखआवनो जिथु एफा गाज्रि कमेन्ट होदों, बे एफा गाज्रि खोथा बुंदों। दा बेखायनो बेखौ दिनै जेलावसो जों नुनांगौमोन। दा दिफेन बर'मोनहा, प्रमद बर'मोनहा मानो सिरि थादों बेखौ जों माने दिनै साननो गोनां जादों। दा जाय हक जोङो रायजो राजा आफाफ्रा जोङो बे मुगैनाय, नेवसिजानाय, बेनिफ्राय जोङो माने मुक्ति मोननांगोन। जों गोख्रों जानांगोन जाहाथे जोंखौ मुगै मोना, जोंखौ जाहाथे जोंखौ हेव हेव खालामनो हाया।
दा असमिया जाथिया माला फैया बुंनो थाङोब्ला जोंनि बर' राजा दुर्लभ नारायणआसो 13 सेन्सुरियाव बै खायन'खौ ओमफ्राय सारगत बामन सारगत खायस्थ' लाबोदों बे सारगत बामन सारगत खायस्थ'नि गेजेरावनो दंमोन बे लन्दाबर दन्दाबर सन्दिबर ओमफ्राय लोगोसे शंकरदेबनि बंश दा बेफोर बंशनिफ्रायनो दिनै शंकरदेबा असमिया जाथि मोनसे गठन खालामदों दा दिनै बे जोंनि उनावसो थाफैनाय आसामाव जोंनि जायगायावसो थाफैनाय जोंनि राजा लाबोनाय बे दिनै बंशआ जोंनि बर'खौसो सैसै लैलै खालामब्ला बे खुनु सैजो खालामथाव नङा जों बेखौ सैजो खालामनो हाया आरो जों बेखौ जों स्ट्रंभाबै निन्दा खालामगोन आरो हायोब्ला जों आरोबाव बिनि गेजेरजों आरोबाव जोङो धरना बायदिसिना एक्सनखौ जों डेम'क्रेटिकभाबै लाबावगोन दा आं मोनसे खोथा आङो बिष्णु प्रसाद राभा लिरनाय लेखाखौ आं फरायनो सानदों बे मा बुंदों असमियाफोरनि एगेन्सै बिथाङा बुंदों असमिया कृष्टि ख'वा खला ख'वा साहित्य ख'वा संगीत ख'वा नृत्य ख'वा फ्राय हय कछारीफोरा धार लोवान नायबा कछारी आश्रय बा हहाय लै फवा माधव कन्दले प्रथम अखमिया कविता पुथि रामायण लिखिছে खार आदेशत बराही कछारी मानिकफार आदेशत নহয়নে सारगर बामुन आरो सारगर खायस्थ अखमले खने आनिছিল कछारी रमाकान्त मेस अरफे नील दोष केन बंशीय दुर्लभ नारायण मेस নহয়নে যদি আজি বামুণ খাইস্ত হতে ঘিনেৰে তোমাক সেই সেই लै लै কৰে কবা বভাহত এতিয়া আমাক হিন দেখি ঘিন কৰিছা একালত কিন্তু আমি তোমালোকক অসমলৈ আনিছিলোঁ যাক লৈ আজিও অসমীয়াই গৌৰৱ অনুভৱ কৰে সেই মহাপুৰুষীয়া কৃষ্টি কলা সাহিত্য নৃত্য গীত আৰু ধৰ্ম খাৰ আশ্ৰয়ত আৰু অনুপ্ৰেৰণাত ৰচিত আৰু গতিত হৈ অসমীয়া জাতি সঞ্জীৱিত কৰি আছে কছাৰী হাৰিয়া মেচৰ নাতিয়েক নৰনাৰায়ণ নহয়নে থাকে কিছু কোনেও তোমাক অৱহেলা কৰিব নোৱাৰে যদিওবা কৰে সি নিজেই অৱহেলিত হ'ব সেইকাৰণে কওঁ শুনা কছাৰী জাতি জীয়াই থাকিলে অসমীয়া জাতিও জীয়াই থাকিব কছাৰী জাতি মৰিলে অসমীয়া জাতিও মৰিব আৰু লগে লগে পৃথিৱীৰ বুকুৰ পৰা অসম নামও চিৰকাললৈ মচ খাই যাব কাৰণ বৰ্তমান অসমৰ কছাৰী প্ৰাচীন কামৰূপৰ পৰা কামৰূপীয়া আৰু আজিৰ অসমৰ আচল অসমীয়া बेखौ लिरदों बिष्णु प्रसाद राभा रचना सम्बर लेखायाव दा बिनि पेज नाम्बारा जाहैबाय 948 पृष्ठा दा बिदि गोबां लिरनाय दं जे असमियाफ्रा माला फैया बिनि सोमोन्दैनो दा आं बेफोर लेखायाव गासिबो साम इम्पर्टेन्ट quotations रिगार्डिं दा हिस्टरिकेल बेकग्राउन्ड बड'स बेयाव बर'नि हिस्ट्रिफोरखौ आं गासिबो लिरख'नानै दोनदों बेयावनो मोनजोबगोन दा बेखायनो जोङो जोंनि जारिमिना माने मुगैजानाय जों नङा बे हारसाफ्रा जोंखौ मुगैनायनि थाखायनो जोंखौ सैसो खालामनायनि थाखायनो जों आसामनिफ्राय गावनो होननानै जों ओंखारनो गोनां जादों बाध्य जादों आरो बिसोरनि सैसो खालामनायनि थाखायनो जोंखौ मुगैनाय ट्राइबेलफोरखौ मुगैनायनि थाखायनो दिनै आसामा थुख्रा थुख्रा जादों गावदों आरो दिनै बर'फ्राबो बेनि थाखायनो गावनो हादों आरो बेबायदि मुगैनायनि थाखायनो बेबायदि मुगैजानायनि थाखायनो बर'फ्रा दिनै असमियाजों जों थाजानो गोसो जाया आरो असमियाफोरनि बेरेखा जोङो माने आलदा रायजो नागिरदों दा बयबो रायजो राजाफ्रा बे असमियाफोरनि जाय गरामि भाब बे गरामि भाबैनो गरामि भाबनि बेरेखा जों गसंथारनांगौ बेखौ बयबो खावलायहरो